खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। दिनै जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट टपिक्स लानानै आं भिडिअखौ लाबोदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। मानोना बे डिसेम्बर मासाव ओरैबायदि मोननै जाथाय जालांदों जोंनि इन्डियायाव आरो बे मोननै जाथायाबो टटेलि अपोजिट जाथाय आरो जायखौ नोंथांमोना खोनानानैबो आसरित मोनगोन आरो नोंथांमोना साननो थाखाय बाध्य जागोन जे जोंनि बुहुमाव मा टाइपनि सुबुंफोर थायो। दा आं नोंथांमोननो बारा टाइम पास खालामागारनो डाइरेक्ट टपिक्सआव थांनोसै। साननैसो सिगां नोंथांमोना सासे मानसि भिडिअ खालामनाय खोमायाव हेडसेट लानानै नोंथांमोना भिडिअखौ नुदों जानो हागौ आरो बै सुबुंनि मुङा जाबाय अतुल सुभाष आरो बिथाङा बेंगलरनि बिराद गेदेर इन्जिनियार सासे AI नि आरो बिथाङा मोजां मोनलायनानै गोसो थोलायनानै जुलि लादोंमोन निकिता सिंघानिया होननाय सासे लाइमोनखौ। बिनि उनाव बिसा जि फेमिलिया मोजाङैनो सलायगासिनो दंमोन, मानो थाखा फैसानि आंखाल गैया आरो फिसालाबो सासे जोनोम मोन्दोंमोन। बिनि उनाव बै निकिता सिंघानियानि फेमिलिया बिसानाव लासै लासै रां माने दाबि खालामग्रा जानायसै, जि 5 लाख 6 लाख बिदि। उनाव बे राङा थाङै थुङै गोबाङालागि थांबाय थानायखाय बियो जेब्ला माना खालामना होयो अतुल सुभाषआ, अब्ला बै गावनि हिन्जावा गथ'खौ लानानै गावखौ गारनानै थाङो। बिनि उनाव बिसोरो डिभर्सबो होलायो। नाथाय बै निकिता सिंघानियानि फेमिलिया ओरैबायदि अतुल सुभाषनि सायाव केस होयो, खमसे खम 130 केस, माने गुबुन गुबुन कर्टआव, हाइ कर्टआवबो बा जि लकेल कर्टआव बेफोराव केस होना होयो आरो बेफोर माने गेदेर गेदेर केस होयो, जेराव रां बिनाय, हाबा खालामजेननायाव रां बिदो होननानै बा आननेचारेल सेक्स खालामनाय होननानै, बुनाय होननानै, बेफोरबायदि गोबां रोखोमनि केस बै हिन्जावनि फेमिलिया बिनि सायाव होयो। आरो बिनि उनाव दा बियो गावहा खामानि मावगोन ना खामायगोन ना बै केसनि जि डेट होबाय थायो बेयाव थांलाय फैलाय खालामबाय थागोन। आरो बिदिनो गोबां हेरेसमेन्ट मोननानै बे मानसिया निजेखौनो फोजोबस्रांनो होननानै सानो आरो बै फोजोबस्रांनाय सिगां बे गासै डिटेल्सफोरखौ पेपारै कागजै मा केस बिनि सायाव होदो, मानि थाखाय होदो, बै गासैखौबो बेयो भिडिअ मोनसे बानायनानै गावहा निजेखौनो फोजोबस्रांनानै लायो बै अतुल सुभाषआ। आरो बिनि उनाव बे भिडिअ जेब्ला भाइरेल जायो, बिनि उनाव बै निकिता सिंघानियाखौ बा गावसानि फेमिलिनि सुबुंफोरखौ गासैखौबो ग्रेप्टार खालामनाय जायो। आरो दाबो बे केसा सलायबायदों आरो बे केसखौ नोंथांमोननो आङो खोन्थानायनि थांखिया बेनोदि किसुमान जोंनि इन्डियायाव ओरैबायदि रुल्स दोङो, जाय रुल्सनि थाखाय गोबां जोंनि जि हौवा मानसिफोरा गोबां जोंनि इन्डियायाव सुइसाइड खालामगासिनो दोङो आरो बेफोरबायदि थैगासिनो दोङो। आरो बिनि थाखायनो किसुमान केसखौ सोलायनो गोनां दरखार जोंनि भारत सरकाराबो। आरो मानोना बे संबिधानाव किसुमान बिराद डेन्जारास किसुमान रुल्स दोङो, जेरै हिन्जावफोरनि थाखायल' गासै बे अतुल सुभाषआ बुंनाय बायदि कर्टआव थांबाथाय सोरबा हिन्जाव मानसिया जुदि केस होदोबाथाय नोंनि 1% बाथ्राबो खोनासङा, गासै बै हिन्जावनि बाथ्राखौसो खोनासङो होननानै। माने जोंनि हौवाफोरनि थाखाय जेबो रुल्सआनो गैया, सब लेडिसफोरनि थाखाय। आरो बै हेरेसमेन्ट माने बै केसफोरखौ, बै रुल्सफोरखौ बिसोरो मा खालामदो, फायदा उठायदो बिनि। आरो बिनि थाखाय बिखौ केस होनानै दिनै बियो गावखौनो फोजोबस्रांनो गोनां जादों। बिनि उनाव मोनसे भिडिअ भाइरेल जायो, जेराव नेपालि मानसि बिसा आरो बिसा जाबाय बिबेक पांगिनी होननाय आरो सृजना सुवेदी होननाय। बिसोरनि भिडिअखौ आं नोंथांमोननो एसे खिन्थिनि। आरो बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन सासे हिन्जावा निजेनि हौवाखौ बासायनो थाखाय जेसेबां हागौ खस्थ' मावो
आरो बिसोर जाबाय नेपालनि गावनि फरायनायखौ पुरा खालामनो थाखाय बिसोरो आमेरिकायाव थांदोंमोन आरो आमेरिकायाव थांनानै बोसोरनैसो उनाव थांनाय बोसोर बिसानि हौवाया केन्सार दङ होननानै मिथिनो मोनो डक्टरनिफ्राय आरो लास्ट स्टेजाव दङ होननानै मिथिनो मोनो नाथाय बै सृजनाया जेसेबां हागो बेखौ फोथि खालामो बेखौ बासायनो सेस्था खालामो नाथाय इसोरा जों जायखौ बिराद मोजां मोनोना बे जिनिसखौ इसोरा सेनानै लाङो आरो बेनि थाखायनो गोदोनि सुबुंफोरा बुंलांदो कुनु बुस्थुखौनो कुनु मानसिखौनो एसेबां मोजां मोननाङा जे बिखौ इसोरा नोंनिफ्राय लाना थांथो बायदि आरो दिनै बेनिफ्राय जोङो मिथिनो मोनो किसुमान बै निकिता सिंहानिया बायदिबो हिनजावफोर दङ जाय निजेनि हौवाखौ थैथो होननानै इमान गोबां केसाव फासायनानै बिखौ दिनै जिउ गोमाहोथारदों आरो किसुमान ओरैबायदि हिनजावफोरबो दङ जाय दिनैनि जुगावबो सीता साबित्री बायदि निजेनि हौवाखौ फोथि खालामनानै जेब्लाबो गावा जेनलाङासै नाथाय इसोरनि साननाया गुबुनसोमोन आरो बिनि थाखायनो इसोरा दिनै सेनानै लाना थांबाय मोनसे थार गोसो थोलायनाय थार मोजां मोनलायनाय मोनसे रिलेसनखौ सेफायनानै लाना थांबाय गतिके मोननैनिफ्रायनो जोङो मिथिनो मोनो जे जेरावबो हिनजावफोरा न'खर गंसेखौ मोजां खालामनो होनबाथाय न'खरखौ मोजां खालामनो हागोन आरो जुदि न'खरखौ धंस खालामनो होनना सानोबाथाय न'खरखौ धंसबो खालामनो हागोन आरो निजेबो धंस जालांनो हागोन जायखिजाया भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आङो मानोना बै डिसेम्बर मासनि लास्टआव गोबां खामानिनि भिर गोलैदोंमोन आं सिगांबो बहुत दिननि उनाव दिनै भिडिअ बानायदो सिगांनि भिडिअआवबो आं बेफोरबायदिनो नोंथांमोननो बुंखादोंमोन जायखिजाया दिनैनिफ्राय एसे थाब थाबैनो लोगो मोनबाय थासिगोन गोजोन्थों।